Hi guys, what's up? Welcome back to another vlog. Daifai जाबाय YouTube channel दायो जाबाय जों लागौ दै बाना लोमदों खिथानोसै आं नै ओरैहाय दैया लोमजोब्बाय गासिबो न'आव ओरै हाबजोब्बाय बे दैया न'आव दा लोमगासिनो दं नारखोगासिनो दं दैया ओरै नायनो हागोन जाहैबाय आं दा दै बानाखौ खिथालांसै नायलांदो जों लागौ माबोरै दै बाना लोमदों साफा दै लोमजोब्बाय जों दा खारनासो दङ न'आव जायगा थानो जायगा गैला माबायदि जागोन दै लोमगोना लोमाखै लोमजोब्बायलै ओंखामखौनो मोनजायाखै साफा दै लोमजोब्बाय नै नायनो लोगोमोन ओरैहाय जिबौआ everyone dayo जाबाय नै दैयाव दंगासिनो दं नै दैया नै What are you like? Huh?